खुलुमबाय आंना YouTube चेनेला दिनै बोसोरसे जाबाय आं दिनै बोसोरसे जानायाव जोबोद गोजोननाय मोनदों बे नोंथांमोननि मदद होनाय नोंथांमोननि थुलुंगा होनायजोंनो आङो बिसिम सफैनो हादों आरो नोंथांमोननो आं सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां फोसावनो खाबु मोनदों बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा साबायखर बावनाय थाबाय गिबियावनो आं माबोरै YouTube चेनेलाव फैखो माबोरै YouTube चेनेलाव आं बिसिम सफैनो हाखो मा साननानै आं खुलिजेनग्रोनाय बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फंनैसो खोन्थानो सानदों जेब्ला बोसोरसे सिगां COVID-19 नि जेरैबो बन्द जाजोबदोंमोन ना जेनेबा दाथ' सिगांनि बायदि नङा दाथ' मानसिफ्रा गिला दाथ' ओंखारनो मोनो अनेक नेम निथिजों सिगांनियाथ' ओंखारनोबो हाया आरो गिनाय न' खाथिनियावनो थांलायलाया ओमफ्राय सिनायनाय लोगो मोनबाबो गोजाननिफ्राय रायलायलायो खाथिनो थादेरलाया मानसिखौ मानसि नङि बायदि बेबहार खालामदोंमोन बे समाव आङो मा खालामगोन मा मागोन जानानैनो आङो बे YouTube चेनेलखौ खुलिदोंमोन COVID-19 जानायनि सिगां आङो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट जबनि थाखाय एसे प्रिपारेसन खालामदोंमोन ओमफ्राय बेयावनो COVID-19 जानानै होबायना दा गासैबो एग्जामफोरानो बन्द जानानै होबाय दानिया फरायनांगौबो जेबो गैला दा गावनि लाइफखौनो बेकार बायदि मोननानै लाबाय जेबो खामानि गैला जेरावबो थांनोबो हाला दा आरो एग्जाम गैयाबाथ' फरायनोबो गोसो जाया नालाय दा बे समाव आं गावखौनो बेकार बायदि मोननानै लादोंमोन आरो मा जाबावगोन आंनि लाइफआव मा खालामबावगोन आं मा जाबावगोन आंजों बेबायदि गोबां साननाय फैदोंमोन गोबां टेनसन माने खर'आव बोरैबा जाबायमोन आरो सानैनो जेरावबो ओंखारनोबो हाया फरायनाय गैला मानाय गैला गासिबो बन्द जाजोब्बाय फारफ्रोमथिंजायनिफ्रायबो ओमफ्राय बिदिनो सानसेखालि आङो अरुणाचलनि मोनसे चेनेल नायदोंमोन बे चेनेलाव आङो सासे हिन्जावखौ जि मोजां एंकार खालामनाय नुदों आरो ओमफ्राय बेखौ नुनानै आंबो सानबाय आंबो बिदिनो जानोसै नामा बिदि सानबाय आरो ओमफ्राय दाना बिदिनो साननै सानथामहालागै सानबाय सानै ओमफ्राय सानमारबाय आरो खुलिनोसै बिदि सानबाय आरो ओमफ्राय खुलिमारबायबो खुलिनानै दाना खुलिनानै निउसनि कन्टेन्टखौनो लानानै फैनो सानबाय दाना YouTube चेनेलखौथ' खुलिबाय YouTube चेनेल खुलिनानै आङो निउसखौनो लाना फैनोसै सानबाय ब्लगिं लानानै फैनोबोथ' जेनेबा बाहेरायाव ओंखारबाय थानांगौ बे समाव ओंखारनोबो हाया ओमफ्राय संनाय खावनायखौथ' रोंखायानो बिदि माने देखायलायनाय रोंखायानो गुबुनफ्रा जेसेबां रोङो बेखिनिखौनो आंबो रोङो संनाय खावनो बिदि एक्सट्रा जेबो रोंखाया नालाय ओंखायनो संनाय खावनायखौ आङो बाद दोनबाय ओमफ्राय निउसावनो ओंखारनोसै नामा निउसनि फिल्डआवनो ओंखारनोसै साननानै आङो निउसनि फिल्डआव ओंखारनाय जादों आरो ओमफ्राय जेब्ला आं निउस चेनेल खुलिबाय ओमफ्राय आङो बिदिनो फार्स्टआवथ' इउटुबारफ्रा मिथिखायोआनोखा बबे फेसबुकफ्राव शेयार खालामलाबायनाय ओमफ्राय लोगोफोरनो हरनाय न'खरनिनो हरनाय शेयार खालामनाय आंनि भिडिअखौ नाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बेफोरबायदि होननाया जाबाय आरो आंजोंबो जाबाय आंबो बेबायदिनो 10 दिनसो खालामदों खोमा ओमफ्राय फार्स्टआव आङो बिदिनो फेमिलिफोरनिफ्राय नायबाय आंखौ न'खरनिया नायबाय आंखौ ओमफ्राय सिनायनायफ्रा नायबाय आंखौ फार्स्टआव बिदिनो 200-300 भिउस फैदों आरो 200-300नि गोजौआव थाङाखै खोमा ओमफ्राय होमबाबो गोजोननाय दंमोन आरो ओमफ्राय गोसोखौ इन्टारेस्ट मोनबाय फार्स्ट खुलिग्रा गोसोखौ बिराद इन्टारेस्ट मोनबाय आंखौ नायदोंथ' बिदि जाबाय आरो ओमफ्राय दाना बिदि जायै 10 दिन उनाव आंखौ नायनाया बन्द जाबाय 10 दिन उनाव आंना भिउसआ फैबाय 100 मालाबा 100बो फैला होमबा गोसोआ ओरैबायदि डाउन जाबाय माने जानाय नङा खोमा आंजों इउटुबाव आंनि इउटुब फिल्डआव आंना जेबो साक्सेस जानाय नङा आं बे खामानिखौ गारनोसै बिदि आंनि गोसोआव साननाय फैबाय ओमफ्राय मानो होनबा जायखौ आं शेयार खालामनो होननानै बिसोरखौ बुंहरदोंमोन कि आंनि भिडिअखौ नाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बिदि होननानै आं जायखौ बुंहरदोंमोन न'खरनि मानसि बा मा बिथांमोनहा मा सब मानसियानो सब बुस्थुखौनो मोजां मोना खायसे ब्लग नायग्रा थायो खायसे कार्टुन नायग्रा थागोन खायसे निउस चेनेल नायग्रा थागोन आंथ' हरनानै जेनेबा न'नि मानसिखौ खौरां नायनो थिनहरबाय सिनायनाय लोगोफोरखौ खिन्थु बिसोर खौरां नायनो मोजां मोना बिनि थाखायनो मा बिसोरो सानथाम सानब्रै नायबाय जेनेबा न'नि होनानै एसे सापर्ट होबाय बिनि उनाव बिसोरबो नायला मानो होनबा बिसोर इन्ट्रेस्ट गैया खौरां नायनायाव दा बिदि खालामनायनि थाखायनो भिउसआ खम जाफैयो सिगां आरो फार्स्टआवथ' जेनेबा थिग थाक फैबाय 300सो फैबाय 200-300सो फैबाय ओमफ्राय उनाव बिसोर नायै नायनो बाहायबाय मोनसे समाव बिसोर नायनो बाबाय नालाय बिसोर खौरां नायग्रा नंखाया नालाय न'नि होननानैसो नायदोंमोन नालाय ओरैनो माबायदि जायो माबायदि होनो बियो होननानैसो न'नि होननानैसो नायदोंमन नालाय दा बिसोरबो नायनायखौ बन्द खालामबाय ओमफ्राय दाना आंनाथ' भिउसआ खम फैबाय आङो टेनसन जाबाय आंजों जेबो जानाय नंला आं बिदि साननाय फैबाय आंनाव ओमफ्राय उनाव बिदिनो न'खरनि माखासे मानसिफ्रा आंखौ प्रेसार होबाय जागोन
एफा थाब जेननाय लानो नाङा एसे नाजाबाव खमसे खम एसे मावबाव बेफोरबायदि अनेक खोथा बुंबाय आरो दा इसोर इदि होनबाय थानायखाय आङो मेगन मेसेब थाबनानै माने हगारसोमबाय आरो जि जायो जाथों दे इदि साननानै हगारसोमबाय बानायखौ लानानै हगारबाय ओमफ्राय हगारनायावनो इदिनो सप्तासेफोरनिफ्रायनो जेनेबा इदि गोग्लैनायनिफ्राय सप्तासे उनावनो बा 10 दिनसो उननिफ्रायनो आङो सापर्ट मोनबाय माने रियेल थार माने खौरां निउज चेनेल निउज नायग्रा मानसिखौ आं मोननो हाबायबा माने पाब्लिकआव आं थांबाय होमबासो आं पाब्लिकआव सौहैनो हाबाय सिगाङाव आं फेमिलिनि माबायावनो दंमोन मोनसे बाउन्डारिनि सिङावनो दंमोन आङो फेमिलि सिनायनाय बिसनि सिङावनो दंमोन उनावसो आङो 15 दिनसो उनाव आङो माने रायजोफोरनि गेजेराव आं सौहैहांबाय आरो एसे ओमफ्राय बिदिनो होमबासो एसे सापर्ट फैफिनबाय होमबा माने रियेल खौरां नायग्रा मानसिखौ आं लोगो मोनबाय आरो रायजोफ्रा आंखौ सापर्ट होबाय जाय खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंखौ सापर्ट होबाय सापर्ट होयै बिथांमोनहा आंखौ दासिम ओरैबायदि सापर्ट होदों दासिम नोंथांमोनहा रायजोफ्रा ओरैबायदि नायदों खायसेया आरो बोसोरसे सिगांनिफ्रायनो माने बोसोरसेनिफ्रायनो नायनाय दङ बिथांमोना दासिमबो कमेन्ट हरो आं दासिमबो सिनायो बिथांमोनखौ रायजोफ्राबो आंखौ ओरैबायदि सापर्ट होबाय नायबोबाय थाबाय दासिमबो सापर्ट होबाय माने माला बोसोरसे जाखो आं आन्दाजखौनो मोनासै माने सानफ्रामबो खौरां हगारो आङो फुङाव थेवब्लाबो इदि बानायबो फैयाखै इदि मेंनायबो फैयाखै माने मोजां मोनदों आरो रायजोफ्रा जे इसिग्राब सापर्ट होदों इसिग्राब अननाय होदों बेयावनो आं माने मेंनाय बानाय गासिबो बावजोब्बाय आरो दा आं दिनै बोसोरसे बिसिम सौफैनो हादोंमोनबा नोंथांमोना रायजो राजानि थाखायनो आं सौफैनो हादों नोंथांमोना आंखौ सिगांनिफ्रायनो बिसिम मदद होबोदों दासिम आसा खालामो इयुनावबो मदद होलांगोन दा बिनि थाखायनो आङो दिनै नोंथांमोननि मुङावनो आङो मोनसे केक हानो सानदों नोंथांमोनखौथ' आरो बहा लोगो मोननो बहानि नोंथांमोनखौथ' मिथिजोबा लेंहरबाबो फैनो हाखानाय नंखायामोन जानांगौ दा बेखायनो आंनि केक हानायनि भिडिअखौनो नायनानै नोंथांमोना गोजोनदो आरो नोंथांमोनहा आंखौ बोसोरसे मदद होनायनि थाखाय थुलुंगा होनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोन गासैबो रायजो राजाखौ रोजा रोजा अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो उननि समावबो नोंथांमोना आंखौ बिदिनो मदद होलांबाय थागोन दा केक हानायनि भिडिअखौ नायनोबा नोंथांमोनहा नायलांबाय थानो हासिगोन SB बड' निउज चेनेला दिनै बोसोरसे जाबाय बोसोरसेयाव नोंथांमोननिफ्राय आं गोबां मदद आरो थुलुंगानाय मोननो हादों जायनि थाखाय आं थुलुंगा मोननानै बोसोरसे इउटुबाव खामानि मावनो हादों आरो नोंथांमोननो सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां फोसावनो खाबु मोनदों बेनिखायनो दिनैनि गोथार सानाव SB बड' निउज चेनेल नायगिरि गासैबो नोंथांमोननि मुङाव आं दिनै केक हानो सानदों असे बिबाजै ओमफ्राय नैबे जोंना आब'नि फिसाजो मा नाम फिसा आरो इलाय ओरैबा आदानि फिसाफोर गोजा केक बियो नैबे कुसाल बाजैनिनो आरो नै ओरै जोंहा आइबो बाजै न'निनो बाजै ओमफ्राय नैस्रा जोंहा आयंनि बिहामजो ना कृष्टा न'निनो गोजा गासिबो नैबेबो न'निनो गोजा गासिबो न'निनो गोजा बिदिनो बाहेराखौ लानानै खालामनाय जायासै गासिबो न'निजोंनो खालामबाय सेलेब्रेसनखौ ओमफ्राय जोंना फादारा देखायजानो लुबैदोंमोन गावलायनो नैबे जेखाइखौ बानायदों भिडिअ भिडिअ देखायनो थाखाय बानायदों बेखौ
जानो थाखाय रेडि जाखाबाय जिरायजोब्बाय गासिबो माला मोनजायो जागासिनो एक्सट्रा दे राननानै होदो दे फटा खेबना राना नोंसोरखौ हा नोंसोरनिबो बार्डे ओरै नाहर दसे खेबसे नाहर दुखि ठीक है Congratulations SB Bolo News. Thank you. Our channel ni owner. Thank you. Sibirali Brahmani Singh. Saya mozaik memberikan orang yang terbaik. Mozaik jubal berkata. Thank you. Bolo Raja Raja. Saya mozaik help and support orang yang terbaik. Macam kek jangan. दे जादो दे हाखांनायखौनो हाबफिननानै जादो बेयो जोंनि डाइनिं हल दा एसे लेंख्रां बेंख्रां जानानै दङ मानसिफोर फैबाय नालाय ओमफ्राय नैयावबो माखासे मानसिफोर दङ सोर सोर दङ सोर बाजैमोन दङ दानजायो नैबे किटचेन जोंनि किटचेनाव मा संखो एसे पार्टि जानो नागिरदों एसे खाना जानो नागिरदों मा बेयो दाउ बेदर दाउ रेजेक आरो बेलाय मा नैबे सबायजों दाउजों ए मेरलाथार माथो आरो खुमब्राजों दाउजोंबो दंबावो बेलाय मा ए बेबो सबायानो जायगा थैखाय दोननायाव ओमफ्राय मैथाजों ना बैयावसो थाहैबाय माखासेयाव बेलाय मा ना भाजा क्या मेनू में क्या है कुछ भी नहीं है क्या है मांसो में क्या है मांस में क्या है ना पीगे और ये क्या है ये उमा है ओमा अभी ले माँ ये ओमा है सुबह से जाके ना माँ हाँ mana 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 saya betul saya mana hah na